Raya. Logoफोर हानाया जोब्बाय दायो रोगानायनि फाला गोलैलायबाय नै रोगानायनि टाइम जालायबाय आरोना हानाया जोब्बाय दा रोगानाय जालायबाय नै माइ मुथिफ्रा बेथिं सटग्राफ्रा सटगासिनो आरोना दांग्रि सटदों दांग्रि सटगासिनो जोंहा रोगानाय खामानि जाजोब्बाय बारा नङा लेबबाल'सो हायो रोगानो हाया लेबबाल'सो बाननो हायो आरो बाराबा मेंगोन ना दसेनो गैजोबा मा बुङो सान्दुंआबो गोसाथार माइ दांग्रिफ्रा गलायावनो दंखना बोथोराबो दुंहां खोबहां नै बारे देन्जार जालांबाय थादो लोगोफोर रोगाहांबाय नै लोगोफोर रोगाबाय थादों एसे मेंबायानो लोगोफोर गोबाङावनो माइ आबाद मावब्लाबो दानि दिनावहा बेफोरबायदि रोगा लादों आरोना नाथाय जोंनि बेयाव जोंहा रोगानो गोनां जायो उपाय गैया जोंनियावबा दुब्लियाव गारिबो हाबा दैज्लाङाव एवनायावबो ट्रेक्टर हाबा जोंनियाव मोसौजोंनो एवजोबनांगौ उपाय गैया हाजो खाथिनि हाना आरो जोंनियाव गोजौ गाहाय गोजा जायगाफ्रा आखाइजोंनो हानाङो आखाइजोंनो हालेवनाङो नांगोलजों एवनानै गायनाङो दा गुबुन जायगायावथ' जों नुनो मोनो बजासो हायो आरोना मुथि हाया माइफोरखौ बेबायदि जोंनि बायदि मुथि खालामनानै हाया आरोना बजा हायो आरो गोबाङावनो दानि दिनाव मावग्रा मानसिखौ मोननो बहुद थान आरोना बेनिखायनो मा खालामो ट्रेक्टर ना हानायबो नानायबो ट्रेक्टर बाहायगोन गायनायावबो जास्ट ओरैनो माइ गायथारनायावल' मानसि बाहायगोन एवनायावथ' ट्रेक्टर ना नाथाय जोंनि बेयाव जाया आरोना मावथारनांगौ उपाय गैया जानो थाखाय सोरनिथिं बेबायदि मावबावो दानि दिनाव जोंनि बादि बेबायदि मादि मावबावो नै बानना रोगानाङो सोरनिथिं बेबायदि बानना रोगाबावो दानि दिनाव कमेन्ट खालामदो खोन्थादो लोगोफोर जोंनियावथ' बेयावनो मावगासिनो जों दा बेबायदि मावनाङो हानायावबो मुथि हानांजोब्बाय नै खोन्थाहरदो जायफोरनिथिं बिदि मावबावो दाबो ट्रेक्टरजों बा आखाइजोंल' ना गुदुंदां होननासो दोनथ'नाय आं नै साहा मोनलोंलायसिगोन लाल साहा जाग्रा नङा पक'रि एनिफाल रुटि आसार मिया खारदासो दंमोन आरो
लोगोफोर राया लोगोफोर Asan Nepali roti ini dong. Nama bunga. Madu belum jiran lalu baik nih. Sanuannya mau apa dikak? Mau pare. Kalau nalaran sih. Ini logofer, maya regakang jeber na, regane jebai dan nanai share na kamani are, malah nanai jai sih, dap se jeb gober na ya, adung bau isi dap nih, pas bigas dung bau na, baragila, regakang jebai. Oh logofer, maya tuh regane jeb tobai dap se are dung bau dung neta. Nih gimana yang punya bahasa nih logofer, sermiti ini, bijengmu kira pakai player nani. Nih mau apa ditanya? Bejam dong pengahat dengar na. Nih. Bijengbu merla dong pas saya nih. Dong share nani merla gerna thadeng hayo. Nih biforbu men nih. Oh, tuh sharam kamsi logofer. Nah. Belum lagi kan? Mai regakang lain ini.